Dan mình bây giờ em vừa cơ lơm sầu xí là dập bạch đưa đàn dân dập bạch chơi bộ đồ hề đi chơi bộ đồ hề đi Điệp rơi điệp rơi là gào điệp rơi đi này bạn nha quý chị ơi Uli kami di Serpodoi kucing lawan tahun kau boy kau berharap from Dikazuli dan dana tu dia fideng get mencina kawasan kerja sudah hidupan wow dia jadi sudah berdeng orang guru ni berdeng masatnya berdeng orang amaran berdeng leh get apa je get akan hujin baik toh oh jenggo jagrin ni dah boy jenggo jagrin ni lani dia bisa apa hom pakai dan dah dokter kan nenek nasional bisa naik naik baca baca lapor dari saya kena ya wow gan खेला दुला एकदम चिट गथ'फोरनि फाननाय माल गोजा जों गेटजों हाबबोनाय जायासै ओरै गिदिं फाखिसे गिदिंबोनासै ओरै हाबबाय ओरै जा मुर्तिबो बहायदों बै बे लाइट गोनाङाव दुर्गा मुर्ति दं आरो नै बेयाव स्टेज दा बन्द खालामथ'दों फिल्म देखायनायखाय दा होबावगोन र' दा साबायगोन आं डान्स मोसाबा नै बेयाव गय जाग्रा लानोसै मिथा बानजाना लाग्रोनोसै जोङो दायो नै बेयाव सिनेमा हल आरो ना बे माबायाव बला नुखाबाय दा जाग्रोदो मा टेस्ट दे टेक्स दं बरिया लागाव नै बे हलाव फिल्म देखायगासिनो दं आगर गैयै आर'नाइजों दा नै दावदै खेल गेलेनो थांगासिनो दङ दा दावदै खेलाव थांगासिनो दं देनजार फिरका दावदै खेलाव हले नै नायदो wow मानसिफ्रा जोंहा दाउ खेल गेलेनो नागिरदों 20 थाखा बट ओमफ्राय दाउ बयलार दं मासेल'खासै बेखौ जों लांखाथारनांगोन जेरैखि जाबाबो माबारथ' जायाबा आजों खेर' मा लागाव 22 नाम्बारावसो नांहैबाय दाउदैयाव आनलाखि गैया मोननै नाम्बार गारदोंमोन आजों खेर' गारदोंमोन नाङासै तेर' नाम्बार लोगोफोरा 13 नाम्बाराव मोनसे होबाय 20 थाखा बट बयलारा मासेल'खासो लांखासै 13 नाम्बार लांखाबाय लोगोफोर नैयाव माबा खेलगासिनो दङ दैखर खुबैनाय दाउदै लागाव आयै Kuisikan di lebar nak, kuisikan. Logo raju nak kita juga bener. Straight, lagaw. Rồi bulat. Làm được rồi. Kamari dia bây được. Bola này nhận ra. Ôi tàu đấy kia tàu đã lực rồi mà tàu đấy kia là cái gì tàu đấy kia là một khát thà là gì mà bên này về đâu ta. Tàu có kia là bị lá. Mấy tàu kia là bị lá mà làm gì. Cái tàu đấy kia là. Rồi bây giờ bling hàng rồi đừng xem bling. Siklahफ्राबो गेलेदों माथो दाउदै वाव गोगोम मोनबाय नामालै नै कार्टुन लालायदों माथो सिङावैनि फिदिंदो
3 number dos 3 number हो बेला थाम नांखादो dos साबो बा र' मानसि दावरावलाय होनदोलाय फैगोन ना बेला नांबाय नांबाय दैसे मोननाय 10 थाखा होनायाव पास टाइमावनो नोंनि गोसो हरजों एक for number 2 ha मोननियाव बोखाबाय 4 3 1 नाम्बारावल' नांनाङा होनबानो मोनखाबाय 1 नाम्बारावल' नाङा मोनखाबाय दैब्रै दैब्रै लागाव दैब्रै सारियावलै जाम्बा आयो यार लाथिख नाम्बारावसो जाबाय गैला बे खेमसे गारबावनोसै गैबा मोनबाय जोङो दा बेलेगाव थांसैलाय डेन्जार बोफ्लुखायो दाउदैयानो जा जियानो जा जोङो गारबाय मोननाय बायदि मोनदों दैबा मोनबाय ओमफ्राय 100 थांबाय माला ओरैनो टाइम पास जों बोसोराव बेलेगा याव मार्बल लेकेल हलायनाय गेलेथ'लालै बारा नांखाया मार्बल खेलाव आगर गैया ना टिकेटफोरा माबा गैला सोबाय दासो देखायनो नागिरदों सोगासिनो दं नै गैला हाबलांगासिनो दं नै मानसिफ्रा लागाव मोसादोब्रा माथो दाबो रावबो मोसायाखैब्रा जों साइड मोसाफागोन ना नै आं साफायग्रा फैदों र' ब्लगार Come on, Parliament Mundi Makau. We want this song immediately. Dan mingbai jam gelum sausuk sila jepai geranjang gising jepai oमफ्राय seriously साबैसे आंखौ सिनायो oh my god साबैसे आंखौ सिनायो नोंसोर सिनाया मानो होख्रावाखै 1 2 3 सिनायना सिनाया नोंसोर आंखौ सिनायना सिनाया
गाराङानो गैया लोङाखै नामा नोंसिना सिनायो सिनायो ओइ 1 2 3 सिनायोना सिनाया एसे खम बे लाइनाव नैबे सिनायो लाइनाव बिराद गोजौ सिनायनांगौ ना 1 2 3 सिनायोना सिनाया ओमफ्राय आं एसेबां गोबाव सम लानो होननानै सानाखै दा सारा बाबुआ आंखौहाय इनभाइट खालामबाय हरखाबैनो ओमफ्राय आंबो बुंनाय जाबाय थांनोसै खाबायमोन आं थेंक इउ दै थेंक इउ जय बर' हारिनि थेंक इउ जोंना मेहेरानिया नै मोसानाय जोबोद मेंबाय बेबो लकेल दै मेंबाय लोगोफोर जों दाबो इयावनो दं आरो नै लोगोफ्रा नै थाबायगासिनो दं ओमफ्राय नैबे स्टेटासखौ लानाय जाबाय मानसिफोर गैला ओमफ्राय मर्निंआनो होनजासिगोन थिनथा जासिगोनानो 2टा बारबाय आरो ना ओमफ्राय नै दखानफोराबो बन्द' जाजोब्बाय नै ओमफ्राय लोगोआ जोंना फिल्म नायगासिनो दं आं दा बेखौ नेना लांगोन नै बोलाना होबाव बिसोर फिल्मखौ हलखौनो आया बोलाना होबावैसो नै ओइ सोरां नार्जारिया हमजादों माबा सिङाव र' नायना र' नोंसोरो थांनो ए मा जाखो दसेनो गोजानखाय फिसासा नुदों आरो ना दिनैनो लास्ट दिनखा ओमफ्राय लास्ट सफा बे देखायनाया ओमफ्राय आं जिखुनु जाया इन्ट्र'खौ होना दोनखासै लास्ट इन्ट्र'खौ नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ जायखिजाया गोदान नायदों आरो गोदान माने इउटुब चेनेलाव गोदानखा मिथिसार बर' इउटुब चेनेल ओमफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक होदो ओमफ्राय कमेन्ट होदो ओमफ्रायो मा दंमोनलाय मोनसेया साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना थाबैनो बाय बाय गुड नाइट दा लानाय जाबावो भिडिअ लाबावगोन आरो फिल्म नायगासिनो दं आरो इसोर आगर गैयै आर'नाइ देखायगासिनो दं ओमफ्राय नै सामोल दखानफ्रा दङ सावमिनफोर आग्लायनाय दं खोमा दा अननानै होयोबा जालांसै बाय बाय दे दोनथ'बाय